क'क्राझाराव मावनांगौखिनि जोंहा जि खामानि दङ क'क्राझार टाउन हिसाबै आरो बेखौ आपग्रेडेशन जि खालामनांगौनि थाखाय जों सिन्था सरसा खालामदों बेखौ दिनैनि जि फुल फ्लेजेड कमिटि जों दाबाय मिउनिसिपेलिटि बर्ड दाबाय बे कमिटिनि जरियते जोङो मावफुंनो हागोन होननानै आं मिजिंथियो खालामनांगौ बहुद दङ क'क्राझाराव जौवा 5 बोसोराव जेखौ खालामफुंनो हायाखै जे जिनिसा जायाखै जे जिनिसखौ स्टप खालामदों आरो साब सिखुनतानिफ्राय आरम्भ खालामनानै टाउनखौ साजायनाय इत्यादि खामानिफोरखौ आरो रायजाफोरखौ क'क्राझारनि रायजो राजाफोरखौ सुरक्षा खालामनाय बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ जोङो इमिडियेटलि इमप्लिमेन्टेसन खालामगोन आरो जोङो क'क्राझारखौ गोजोन आरो जौगाथि टाउन जोंनि बिटिसिनि मोनसे टाउन गिदिर टाउन बानायनो थाखाय जोंहा जे खामानि मावनांगौ बेखौ जोङो बे कमिटि दाफुंनायनि जरियते जोङो मावफुंनो हागोन होननानै आं मिजिंथिदों गोजोन्थों ट्राफिकनि थाखाय जों इतिमध्ये माखासे खामानि मावनांगौलगिया दङ दिनै जिहेतु जों फुल फ्लेजेड बडि जों दाखांबाय बे कमिटिखौ लाफानानै जोङो माखासे इन एन्ड आउट टाउनाव हाबफैनाय टाउनावनिफ्राय ओंखारलांनाय आरो बायलेनफ्राव हाबलांनाय माखासे माबाखौ जोङो ट्राफिक नियमनि जरियतेनो जोङो मावफुंगोन आरो क'क्राझारनि ट्राफिक कन्ट्रलाव जोङो खालामनो हागोन होननानै जोङो खालामनायनि थाखाय जों माखासे हाबाफारि मावगोन